BJP yakari Tipra Motha final chung lam sogo. BJP yakari Tipra Motha final chung lam sogo. BJP IPP yakari Tipra Motha final chung lam sogo. Jini toidu harong kamiwo bo jambuk bisini andaro. Jini harong kamiwo BJP IPP yakari jini Tipra Motha totha jini bubagrani samung tang butangna hamjagai 7 jona voter BJP yakari IPP yakari jini Tipra Motha joining Rikha जों बरंनो लाम सगैनाखा जों बरंनो खाबाय खुबायके याचागैनाखा बिनिनि सिमि बरक चिनि परिबारनि सदस्यंका जेबाबे जों पुइलानि सिमि तासुक जरा चिनि सदस्य कचामरनो जों हामजागै दुइ दुलै दुइ फाइमा हाइते बिनि जे चिनि लगे गदालै फाइनाय बरनो जों आ माया ममतारिनाय आ सन्मानिनाय आ हामजामुरिनाय कचाम गतालै कुनो कौ ग्रै अ जागा जे चिनि थानसानि मारियाव फाइनाय जों बरनो जतननो एकoi जों माया ममता खालायनाय से माया ममतानि बिथिं जों बरनो याचागैनाखा बरनो जों लाम सका के बनो ताखरो बुख्रो दिनिनि लाम संमानि पान्दानि बिथिंतै चिनियर फाइ सकपाइका चिनि साब जुनाल डेभलपमेन्ट कमिटिनि सदस्य बरंगरं इन्द्रजित देबबर्मा एवं चिनि अरनि सिनियर मोस्ट Tipra Mothani नेतृत्व रैतनाय चिनि बरमगोनां आता प्रदीप रियां बरंनि नेतृत्वनो अजागनि कामि आमसानि जत नेतृबृन्द तंनायनि बिसिंतिनो जों दिनै बरंना मांखा गाजे दिनैनि जयनिं प्रग्रामनि बिसिंति हास्टिन लुकुरनो अबन सानामु सुगो दाखुरो बुखुरो नरक जतनो थानसानि मारियाव फायदि चिनि बुबाग्रा जे सामुं खाय दङ सामुं अब बुबाग्रानि सायजोंनि बागैया चिनि सारा त्रिपुरानि भबिष्यत चिनि सारा त्रिपुरानि तिप्रासानि भबिष्यतनि बागै बतिनि चिरिगै काबै कलम दिखिलाय सामुं खाय दङ जराव जों जत थानसाव फायन दरकार जतनो जों थानसानि मारियाव हिमनानि दरकार जतनो थानसांगै जों फान क्राके बुसकाङाव आगौ थानानि दरकार एवं बुसकाङाव एडिसि निर्वाचन बाहायनो जों हायनो हाय थांनाय 2021 नि हाके जों दाबुखाय 28 ता सिन जों जितिवै जों पुरा पुरि BJP नो निर्मूल खाय दिनै एडिसि जों आसुनानि दरकार अमसुनो जतनो हामबाय खुलुमबाय।